फिथाइयानो नै फिसा फिसा देराखै माथो दाबो थाइजौ खाजि जानो नागिरदों नै दिनै सेकेन्ड टाइम दाबो नै थाइबाल' जादों जोंना थाइजौ सान्दुंआनो नै मोजां नङा दै फुरा ब्लार जायो केमेराफ्रा थाइजौ फिथाइयानो जा मोजां मोनबा नै हानगासिनो नै थाइजौखौ आयौ नांबावसैमोन दै नै थाइजौआनो एकदमबारे फिसा फिसासो जोलैयानो बिराद फिथाइया जा गोजौ गोजौ नै फिथाइयालाय जा दङ मोजां मोनबा सान्दुं गोसा फुरा नै फिथाइ जोबमोन देग्लाय थाइजौआ बयनाबो बुरजा बुरजा थाइथारदों ओमफ्राय थाइजौआ नै दाख्लै बार बारनायजों माखासे सिरिबाय ओमफ्राय अखा अन्थाइ दाख्लै फैनायजों एसे सेवबाय आरो अन्थाइ नांनाय नांनाय गाज्रि जाजोब्बाय मोजांसो फिथाइ दं बे थाइजौ बिफाङा नै आं बायावबा थायोना थायाथाय थाइजौआ नायनो थाइजौ फिथाइया मेरला थाइदों कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय गाहायाव दायो नै थाइजौ फिथाइ हांग्राखौ नायना लादो एसे हानगासिनो दायो जोंनि हानखांबाय थाइजौआ बेखिनियानो आरो बांद्राय बुरजा जाजाया सान्दुं गोसाथार नङाबा गामाय मोनलाबायगोन आरो नायलांबाय थादो भिडिअखौ अब्ला दायो जों गामलायाव थिखोनानै बेखौ बेगरसै ओमफ्राय लेबनोसै आरो नायलांबाय थाबा जाबाय थाइजौखौ एसे सुना लाग्रोसै माने बेसारा खान्थै दं नालाय ओमफ्राय आखायाव नांबा खामनो नागिरो आरो बेखौ जों दा सुग्रोनोसै एसे सुनोसै ओमफ्राय बिगुर लेबजोबनानै आराम लागायनोसै आरो बेखौ माबानानै गग्राजों बनोसै नोंथांमोना लुगैना दे जाय जाय लुगैदों कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय सोर सोरनाव आरो थाइजौ फिथाइया देग्लाय बुरजा थाइदों आमथिसुवायाव जाहैगोन आरो हाबायनो लिरबाय बिगुरखौ ओमफ्राय थाइजौआ बांद्राय गेसाव गैया नामाथाय थाइजौआ नै गेसाव मोनथ'वाखै आरो दाबो थाइसेबो